सराइबिल जुमगारनिफ्राय अबे अबे ओनसोलनिफ्राय आरो साबेसे जयनिं जाफैदों? दिनै गसाइगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे गोदानैसो लुफुंजानाय सुजित नार्जारी जे कमिउनिटि हल, बे कमिउनिटि हलाव गासै जुमदुवार आरो सराइबिल बे मोननै ब्लकनिफ्राय स्पेसियली गासै मर देन 100निबो गोजौआव बेयाव इयुथफोर, बेयाव फ्राय गोदान भटार्सफोर आरो खायसे माने MA BA पास जानानै थानाय जा बिथांमोना दिनै UPPL दोलोआव फर्मेलि जों जयनिं जाबाय। आरो बिथांमोना जोंनो फोरमायदों, बिथांमोनजों जे इन्टारेक्शन खालामनायाव बिथांमोना जोंनो फोरमायदों जे प्रमद बर' सारनि जे निधि आदर्श, प्रमद बर' सारनि जे खामानि मावनाय, प्रमद बर' सारा जे इयुथफोरखौ लानानै जे भबिष्यतखौ लानानै बिनि सिमां सुजुनाय, दा बेफोरखौ बिथांमोना एट्राक्शन जानानै UPPL दोलोआव हाबदों होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायदों। आरो बिथांमोना जोंनो खोथा होबावदों जे बिथांमोनहा दिनै जाय बिथांमोना जयनिं जादों बिथांमोननि अनगायैबो माने हाजार हाजार स्टुडेन्टफ्रा UPPL दोलोआव जयनिं जानो थाग थियारि जाना दं होननानै बिथांमोना जोंनो दिनै खोथा होदों।